हेलो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दङ होननानै। आङो नोंथांमोननो दिनै मोनसे खबर खोन्थानो नागिरदों बा मोनसे निउस। बियो मैया मोनायावनो होदोंमोन दै, नाथाय आङो भिडिअखौ बानायनो हास्लाबाखै। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ खोन्थानो सानदों। बियो अफिसियेल वेबसाइटनिफ्राय होदों दे, हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों, नायदो ओरैबायदि लिरदों नै, एलार्ट, one person from क'क्राझार district with a travel history of Coachbihar in West Bengal has test positive for COVID-19 नो। माने क'क्राझाराव सासे मा मोनबायनो, बे कर'ना भाइरासजों COVID-19जों मोननो हाबाय जाहैदों पजिटिभ दे क'क्राझाराव। जोंनि क'क्राझाराव फैजेनबाय। अब्ला सानना नायदो नोंथांमोन, जोंनि बर' मानसिया गोबाङानो गियाखैमोन, होमबा क'क्राझाराव फैबायबा गाबोन चिराङाव फैगोन, बेफोरबायदि जानो हागौ आरोना। बेखायनो जोङो साबधान थानाया मोजां, एसे थाल लादो आरोना। बे जाय मानसि जाजादों बियो मानिफ्राय फैदोंमोननो, वेस्ट बेंगल कुचबिहार बिनिफ्राय फैदोंमोननो जाहैदों दे। बेखायनो दा बे बुस्थुआथ' ओरैनो बारदेरग्राखा नालाय, जोङो गासिबो माबाबानो जाबाय आरोना, मोजाङै थाल लानानै थाबानो जाबाय। नों बेसेबां मोजाङै थायो बेनो मोजां आरोना। दा हायोबा जोङो फैसाफोरखौ दांलाबायनो नांला आरोना। बाय बाय लोगोफोर।